सान्दुं गोसाखा एकदमबारे जि दानायाव सिनेमा नायगासिनो इयाव जमा जमानो जि दाबाय दं। जि दाबाय थानायनि थाखायनो भिडिअ सोनो मोनाखै आरोना। भिडिअ एबार जि दाखांबाथाय भिडिअ होबाय थानो मोनसिगोन। उनखिजाल' आरो नोंहा इखिजाल' खालामगोन होनदों इखिजाल' बानायगोन। गोथार दाजानायबा हालायसिगौमोन ना खाथिया खेमसेनो गोथार दाना होनानै ग्रेब दोनदोरा बिदिनो दाबो थांनो दाख्लै अबेखौ बायदो होनदोंमोन नों अबेखौ बायदो होनदोंमोन नोंहा मबाइलखौ नों गाव दोनाखैमोन दा मा दख'ना लायनो थाखोमालायबावो नायनाय हासिगोन बारा गोबाव गैथारला भिडिअ होबाय थानो मोनसिगोन। सनायाबो जा गिदिर खोमा आख्लायलायनायखा ना ने ओइ गय दंफांखौ मार मोजां नुखादों गिसि जाबायलै गोरान मोनसं गेब्रुजो खोमा जावदो एसेल' जावदो खैजिमा बिदै नुजासिगोन जोंहासो दिनै सोर सोर जायो खोन्थाहरदो नै लाद्रा जाजोब्बाय दोनदो होमबा सान्दुआव फोरानना जानो हागोन एबार रग' रग' खनसे लाबो ओइ दैनि थांदो दैनि नै लिस्ट दं माने लिस्ट दं गिदिर गिदिर नुयो नै इखो आरो नैखौथ' नै रग' रग' दैसेखौनो मादि नुयो र' खोन्थानि आं भिडिअ लागानो